खुलुमबाय बयखौबो दा बे समाव आङो दंफैयो क'क्राझार रेलवे स्टेशनावहाय आं दिनै न' फारसे थांफिननोसै दा बे समाव आङो नोंथांमोननो मोनसे सुंद' आपडेट होग्रोनो सानदों अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रिन्जय बर' आरो रिहन दैमारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखिनायखौ बे समावहाय नुनो मोननाय जादों थारैनो अदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा रिन्जय बर' आरो रिहन दैमारिनि हेंथायै खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो আজি যদি বিজেপি সহায় নকৰে কালি ভ্ৰমণ কৰ সরকার মানে ভাঙাটো 100% শিওর আৰু নিজামুখী ইলেকশন খেলাৰ কোনো তেওঁলোকৰ সাহস নাই रिन्जय बर'नि खोथाखौ जों बुंलायनो नाङामोन बुङोब्ला बाराद्राय देरगोन बियो खारन बिथाङा जिबायदि बाथ्रा बुङो जोंनि दैदेनगिरिफोरनि सायावहाय बा इउपिपिएलनि सायावहाय लोगोसे जोंनि चन्दन खाम्फामोननि सायाव जिबायदि बाथ्रा बुंदों बिथाङा जिहेतु बिथांनि बेकग्राउन्डखौ नायोब्ला बिथाङा दिनै सोरबा चन्दनखौ सोरबा खाम्फाखौ बुंनाया ओरैबायदि जाहैदों बिथांमोनजों जुदि कम्पेयार खालामोब्ला बिथाङा गोरनायाव सेरोबा दाबो गाइखेर ओंखारनायाव दङ आरो बेजों बेखौनो फोरमायनाय जायो दे दिनैनि दिनावहाय बिपिएफआव लरा राजा फैदों बिथांमोना ना जारिमिनखौनो मिन्थियो ना माखौनो मिन्थियो आरो बे गावनि बेकग्राउन्डखौ नायोब्ला बिथाङा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनिफ्राय बिथाङा एक्सपेल खालामजानाय सासे सुबुं आरो आबसु बायदि संगठननिफ्राय एक्सपेल जानाय मानसिब्ला बियो बयनिख्रुइ निकृष्ट मानसियासो माने आबसुनिफ्राय एक्सपेल जायो माने मा होनना बुङो आनससियेल व्यक्तियासो आरो बेबायदि मानसिया दिनै बर' जाति दानायनि बिटिआर दानायनि खोथा बुंब्ला एसे मिनिथावना जायो आरो बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंबाय थादों बेखौ भित्तिहीन खोथा बुङो दिनै खाम्फा आरो चन्दनमोनखौ सार्टपर होनना बुंदों बिथांमोना पावार लुबैनानै फैदों होनना बुंदों आरो बेथ' पलिटिक्सआव दिनै बर' जाति दानो थाखाय जि खामानि मावदों पावारा अट'मेटिकलि फैखायो आरो पावारा थाखायो बा पावारा फैखागोन खामानि मावनो थांनायाव बे पावारा फैखायो आरो बिथांमोना जिहेतु साफा बिटिसि सोरजिनायनि साफा जोहोलाव आरो बिथांमोना जिबायदि खामानि मावबोदों बेखौ जोंनि बर' हारिया अरायबो गोसोखांनांगोन बिथांमोनखौ बेखिनिखौ सनमान होनांगोन आरो बेजों कम्पेयार खालामनो थाङोबा रिन्जय बायदि मानसियाथ' नगण्य जेबो हिसाबाव गैया आं दहाय बुंनाय बायदि गोदनायाव सेरबा गाइखेर ओंखारनायसो बियो बिथांबायदि मानसिया बेबायदि बुंनाया समाया आरो बिपिएफ हानजाया ओरैबायदि मोनसे कन्डिशनाव दङ राजा महाराजानि दिनावहाय जिथिया जुद्ध जायो जुद्धआव रौनिया सैन्यफोरा जेनजोबनानै माने सारेन्डार जानायनि समावहाय राजाया राजउन्दनिफ्राय ओंखारलांनानै फिल्डआव ओंखारलांनाय बायदि जादों आरो बे दावहायाव बे राजाया जेनखायो दिनै माने रिहनमोननि अबस्थाया बेबायदि जादों जोंनि रिहन दैमारि बिथाङा जोंनि नैबे इउपिपिएल सरकारनि टाइमाव प्रमद बर' दैदेननाय बे सरकारनि टाइमाव जोंनि दै लोंग्रा जिथु आसुनि बेयो टटेलि फेइलार जादों होननानै बिथाङा बुंनाया बे नंखाय आसलते बिथाङा गावनिखौनो बुंना लानाय जादों खारन दिनै जों गोबां उदाहरन होनो नाङा मोननैसोल' उदाहरन होनायावनो जों मिथियो जोंनि बे अदालगुरि टाउनावहाय 2 कौटि थाखा खरस खालामनानै बिथाङा नैबे जोंनि गलमा चौकआव गंसे नैबे जोंनि हायार सेकेन्डारि स्कुल खाथियावहाय बे गंनैखौनो नायबानो जाबाय कौटि थाखा बायनानै दिनै दै गरदसे रायजो राजाफोरनो लोंहोनो हायाखै नाथाय दिनै जोंनि जि जल जीवन मिशननि दारा जिखिनि इउपिपिएल सरकारा खामानि मावदों दिनै रायजो राजाफोरा गोबाङानो दिनै दैनि सुबिदाखौ मोननो हादों दै मोनलोंदों दा बिथांमोना आसलते एक्सुवेलि नार्भासजों नंखाय खोथाफोरखौ बुंनायनि थाखाय आरम्भ खालामबाय थादों आरो बेखौ रायजो राजाफोरा बुजिनो बाखि गैया दिनै जोङो हमनो हादों मिन्थिदों आरो फैगौ जि मोनसे 2025 सननि जि बिसायख'थि बेयाव रिहन दैमारिया गावनो भैरबकुन्द समस्थियाव गेलेनो थाखाय थिरांथा जाबाय होननानै जि फोसावदों बिनिफ्राय जों बुजिदों दे रिहन दैमारि बा हाग्रामा हानजाया दिनै जाय मानसिया आसामनि 2-3 केबिनेट मिनिस्टार जाखांनाय मानसि बिथाङा दिनै काउन्सिलाव गेलेनो थाखाय रेडि जानायनि कारना जाहैबाय दिनै हाग्रामा माने बिपिएफ हानजाया ओरैबायदि मोनसे कन्डिशनाव दङ राजा महाराजानि दिनावहाय जितिया जुद्ध जायो
जुद्धआव रौनिया सैन्यफोरा जेनजोबनानै माने सारेन्डार जानायनि समावहाय राजाया राजउन्दनिफ्राय ओंखारलांनानै फिल्डआव ओंखारलांनाय बायदि जादों आरो बे दावहायाव बे राजाया जेनखायो दिनै माने रिहुनमोननि अबस्थाया बेबायदि जादों रिहुननि जिखिनि माने माबा मा होनना बुंदों बिथांमोना जोंजों जुस खालामनो थाखाय इउपिपिएलजों जुस खालामनो थाखाय प्रमद बर'जों जुस खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आरो रावबो गैलिया खारन खारै खारजोब्बाय हाग्रामाजों रावबो गैला आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना होरलां होथां आरो बे अबस्थानि थाखायनो दिनै गावबा गावनो बुंना लानो गोनां जादों आं भैरबकुन्दआव गेलेगोन सोरबा एमएलए आ बुंदों आं रौतायाव गेलेगोन सोरबाया बुंदों बबावबा गेलेगोन होननानै बिथांमोननि जायफोरा एमएलए मिनिस्टार बिथांमोनानो दिनै फैगोन बे 2025नि बिसायख'थियाव गेलेनो थाखाय थियारि जादों बिथांमोना साफा जेननाय राजा आरो बिथांमोना बे 25नि जितु 2025नि इलेक्सनावनो बिथांमोना नेचारेल जागोन बेखौ दिनै रिहुननि जिखिनि माने माबा मा होनना बुंदों बिथांमोना जोंजों जुस खालामनो थाखाय इउपिपिएलजों जुस खालामनो थाखाय प्रमद बर'जों जुस खालामनो थाखाय बिथांमोना दिनै आरो रावबो गैलिया खारन खारै खारजोब्बाय हाग्रामाजों रावबो गैला आरो बेनिखायनो दिनै बिथांमोना होरलां होथां आरो बे अबस्थानि थाखायनो दिनै गावबा गावनो बुंना लानो गोनां जादों आं भैरबकुन्दआव गेलेगोन सोरबा एमएलए आ बुंदों आं रौतायाव गेलेगोन सोरबाया बुंदों बबावबा गेलेगोन होननानै बिथांमोननि जायफोरा एमएलए मिनिस्टार बिथांमोनानो दिनै फैगोन बे 2025नि बिसायख'थियाव गेलेनो थाखाय थियारि जादों बिथांमोना साफा जेननाय राजा आरो बिथांमोना बे 25नि जितु 2025नि इलेक्सनावनो बिथांमोना नेचारेल जागोन बेखौ दिनै बुंनो नागिरदों आरो बे दावहायाव बिथांमोना जेनखाबाय आरो